बेखारसो जाबाय हमजानानै मा जाबावनांगौ नोंसोर मा गोजावोलै मानसिफ्रा अरे मैं खाना जाने के बाद दाल दाल सब्जी खाएगा इसके बाद मार जाएगा मैं हाथ काट के ओके या क'क्राझाराव सासे हौवाजों आरो गुबुन सासे हिनजावजों हटेलनि रुम सिङाव खामानि सोलिफुबाय थानायावनो नुसननानै हमजादों। बे फुल भिडिअ फैनो थांगासिनो दं। बिनि सिगांनो गासैबो नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। जाय हमजानाय हौवा बेहा माने दाजों माने साथामानो जाहैबाय हिनजावा सिगां सासे हिनजाव बिनि उनाव नैथि आरो दाजों माने थामथि हिनजाव लानायानो जाहैबाय आरोना आरो दायो जाय हिनजाव हमजादों बेहाबो माने 8 बोसोरनि गथ' सासे दङ। जुदि नोङो राइट होआबा नोंखौ रावबो माइकेला डिस्टार्ब खालामनो हाया मन्त्रि एमएलए आबो नोंखौ फर्सबो खालामनो हाया नुबाय फाग्लिसो जाबाय हमजानायानो जों थानायाव दोनहैनानै फैनोसै दायो जों मा गोजावोलै मानसिफ्रा अरे मैं खाना जाने के बाद दाल दाल सब्जी खाएगा इसके बाद मार जाएगा मैं हाथ काट के आंखौ बोसोरसे गारनायाव बेसेबां जाखो रिलेसना सोरजों सोरजों लाबोखो बोसोरसेयाव गैया आंनो मानो खिथानो हाया हटेलनि सेंग्राफ्रानो खिथागोन रेकर्डार आं सोरजों थादों खिन्था सिमा दंखायो ना नुखागोन दा थिगैनो दं गिनाय थोंसै सिसिखौ साबैसे लानो नोंलाय हिनजावना सानै दंनो ओमफ्राय आंनो थिन नाम्बार ओमफ्राय बिनि उनावहाय जाहैबाय माबायाव लाब माबायाव मा नांगौ बिदिखौ आंथ' नोंखौ बुंखाबाय फोथायबा बायनायाव बुस्थु लाबोखै आं होमबालाय बे रिन्जिवलसो बे हटेला ना बे रिन्जिवल नंगौना नङा बे हटेला सैथो खोथा बुंदों मास मोनसे बेखौ लाबोदों आङो सिगां फार्स्ट रिलेसनावबो आं फरायनायाव आं खेबसे फैबाय बोसोरसे सिगां बोसोरसे सिगां नङा खनसे फैबाय ओमफ्राय दा नै दाख्लैनियाव खननै जाबाय दा दिनैजों नोंहा नोंसोरखौ होआ माने जाहाथे जों सोमजायफैबाय माबा मोनसे जायोबा जोंनाव रिक्स थायोथ' नों मालायनि न'आव फैना बोरै गोरा बुंनो हाखै एफा नों हिनजावा लाइ होआबा रावबो हौवाया नोंखौ जबरदस्ति खालामनो हाया मिथिबाय हिनजावा जुदि नोङो राइट होआबा नोंखौ रावबो माइकेला डिस्टार्ब खालामनो हाया मन्त्रि एमएलए आबो नोंखौ फर्सबो खालामनो हाया मिथिबाय खोनादों ना नोङो खोनागोना खोनायाखै बुंनो हाक दं बेखौ मानो हाक दं नोंलाय नों पारमिसन होआबा रावबो हौवाया नोंखौ डिस्टार्ब खालामनो हाया मेरला सोङो आं बेखौ फन टाच खालामनानै नायो आं बेखौ हमो बे आंनि ओंखायनो मोजां मोनलायोबा बिमा बिफाजों लोगो हमनांगौ मैया हाबा जानाय नोंगोना नोङा मिथिनो थांबा बिमाना सोरमोन ओमफ्राय नोङो बे मालायनि न'खरनि हिनजावखौहाय बोरै बुज्रावफिनलायनो हाखो नों पारमिसन होआबाथ' नोंखौ रावबो मोजां हाया नों पारमिसन होआबाथ' नोंखौ एमएलए बाबो सोरबाबाबो मिनिस्टारबाबो नोंखौ मोजां मोननो हाया बमब्रायनोबो हाया खावमा खावसे दाया हिनजावफोराव थायो होमबा जोंखौसो दाय मोनगोन दायो दुखु मोनगोन खायफा बिदि नङा उन सिगां साननायनि गेजेरजों बिसोरनि मोखांखौ देखायासै बिसोरखौ जेथिया रुम सिङाव हमना मोनहैयो सानैबो नेकेट गोजासोमोन जाय हमजानायनि बिमा बे खुलुमनानै माने बे भिडिअखौ दाहगारसै होननानै माने खुलुमै माने खावलायदों माने खोथाया बेसो जाहैबाय जाय दाय मावग्रा फिसाला बेथ' बरबादखासै जेबो गैखाला नाथाय साननांगौ बाथ्राया बेसोदि जाय हमजाग्रानि बिमा बे माने सरकारि जब मावो एबा सरकारि साख्रि मावो बिनि थाखाय आरो जाय हौवा बिनि फिसाजोआ माने कलेजाव फरायो बिसोरनि मोखांफोरखौ जों भिडिअआव देखायना होयोबा मा मोखांजों माने बिनि फिसाजोआ माने कलेजाव थांनो हागोन बेफोरखौ साननानै माने जोङो बिसोरनि मोखांखौ देखायनाय जायासै जि हटेल बे हटेलनि नामखौबो लाबाय थाला आरो जाय हमजाग्रा बिसोरो माने क'क्राझार तिनालि थिंजायनिनो आरोना
हमना मोननानै हौवाखौ फंनैसो बुनायबो जाबाय हिन्जावा नाथाय खारग'बाय आयेन रुलफोरखौ माने फल' खालामाबाबो जाया आयेनावनोथ' माने बेफोरबायदि होनायलै हिन्जाव मानसिफोरखौ बुनो मोनै दाय मावबाबो माने हिन्जावफोरखौ बुनो मोनै दा हटेल बिगुमानाव सोंनाय फिननाय बायदिब्ला माने बेल' नङा माने गुबुन गुबुन हिन्जावफोरखौबो माने लानानै फैयो बे हटेलाव आरो हटेल मालिका जेबो बुंनो हाया माबा मोनसे होनबा बेखौ धमकि होयो बेनि थाखाय बेखौ जेबो खालामनो हायाखै होननानै फोरमायदोंमोन आरो बेफोरबायदिनो गुबुन गुबुन हिन्जावफोरखौबो बियो बे हटेलाव लाना फैबाय थायो होननानै फोरमायदों सानैखौ सोंनाय फिननायनि गेजेरजों माने सानैबो मोजां मोनलायोआनो जाहैदों थ' गावसोर मा खालामो खालामा माने न'खराव सोमजायना होनाय जाबाय आंनिनो होनबाय आं माथो आङो माने बे सेंग्रा सिख्ला देखायो आं मा खिथानो Kenapa dah kamu dah? Apa lakukan apa kan? आंथ' लायो बे लाबा Tapi lakukan oleh semua bina. लांगोन नलाय सोंलाय Bilang oleh मोजां मोजां ang lain dengan negara. Aku sopras Saya itu sigar lu undang. Sok sigar lu undang. न'खरनिया मा डिसिसन लायो गावसोर माने न'खरनो गथायना होनाय जाबाय आरोना गारसो जाबाय हमजानानै मा जाबावनांगौ नोंसोर मा गोजावोलै मानसिफ्रा अरे मैं खाना जाने के बाद दाल दाल सब्जी खाएगा इसके बाद मार जाएगा मैं हाथ काट के ओके या मुझे देख रहा है ना कारेक्टारजोंनो मिथियो मर जाएगा अभी पूरा देख थारा जबाय नै फाग्लासो थानाया गना हाबखाबाय नै बालाजान पुलिस आउटपस्ट हाबनोसै हमजानानै फाग्लिसो जाखो ना मासो जाखो नायबाय दा माबायदि एक्टिंसो देखायलाबायबाय जारलासो जागोन जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा बेफोरबायदियाव माने बारानिफ्राय बारा जानायखौसो जों नुबाय थानो मोनसै बेनि थाखायनो बर'फोरनि गोबां आफादफ्रा माने बेफोरनि सायाव माने गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लाबा मोजां जागौ होननानै आं सानो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेखिनियानोमोन नोंथांमोनहा हासतारे मुसकुराते रहे खिलखिलाते रहे थेंक्स फर वाचिं लाभ इउ